आसामनि मादाव फरायसा रोंगौथि सायख' आनजादाव उदालगुरिनिफ्राय हिरिम्बा बर'आ थामथि मासि लाना उथ्रिसार जानो हाबाय। नंगौ, दुलाराय बर' फरायसा आफादजों खुंजानाय मिरु रोंगौसा सायख' आनजाद 2023 आव 10 थाखोनि टप 3 नि थामथि मासिखौ आवग्रिनो हादों टंला इउएन एकाडेमि फरायसालिनि फरायसा हिरिम्बा बर'आ। बे उथ्रिसार जानो हानायाव गोजोननायजों टंला दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो इउएन एकाडेमि फरायसालिनिफ्राय हिरिम्बा बर'खौ बरायदों। उदालगुरि जिल्लानि टंला नासनसालि गामिनि बिपिन बर'नि फिसाज्ला हिरिम्बा बर'आ थाखो 10 नि रोंगौथि सायख' आनजादाव आसामनि मादाव उदालगुरिनिफ्राय थामथि मासि लाना उथ्रिसारनो हानानै ओनसोलाव गोग्गानाय लाबोनो हादों। बिथांनि उथ्रिसारनायखौ लाना टंला दख'रा एबसु आरो इउएन एकाडेमिनिफ्राय बरायहैदों। बे समाव टंला दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि, फरायसा आरो फरायसानि बिफा बिथांमोनहा खौरांनि गेजेरजों मा फोरमायखो खोनासंलिनि फै। आं खुलुमबाय, आं मुस्लिम हिरिम्बा बर'। मा थाखोआव फरायो? आं थाखो 10 आव फरायो। थाखो 10 आव थामथि थाखो। अल बिटिआरनि बिटिआर मिरु बिटिआरनि सिङावहाय नङा होमबा? बिटिआर। दा बेबायदि बे एग्जामखौ होनानै माबोरै मोनखो? गोजोननाय मोन्दों आरो मोनसे मोजां एक्सपिरियेन्स मोननो हादों। बेनि थाखाय गाहाम नांदों। नांगौखिनि आसाया दङ जे आं सेबायावबो मोनसे मोजां रिजाल्ट खालामनो हागोन। आंनि मथै दङ, मानो होनोब्ला बेयाव फैनाय कुइसनफोरा आं जिखिजाया सेबाया जाय कुइसन पेपार जोंनियाव दानहरोमोन बेबायदिनो गोरोबनाय नुनो मोन्दों। बेनिखायनो बेनि फैनो आथ'आ दङ। आं जोबोरैनो गोजोननाय मोन्दों, मानोना टंला आन्सलिक आबसुआ जिहेतु लोगोसेनो जोंहा दुलाराय आबसुआ जा गथ'फोरनि टेलेन्टखौ जाहाथे गोजौआव लांनो हायो बेनि थाखाय जा सेस्था खालामदों, बेनि थाखाय बिथांमोनखौ आं साबायखर बावग्रोबाय। आरो गोदान मा थाखोमोन? 3 थाखो 10 थाखोनि 10 थाखोआव फरायो जा गथ'आ। बे दा माने दिनै रिजाल्ट अखरनायाव जोंहा टंला दख'रा आबसुनिफ्राय जोंखौ मान बावनो फैदों। बेयाव आं जोबोद गोजोनदों। लोगोसे आं गोजोननाया बिथांमोननि भागिदार, मानोना जोंहा जोंनि जितु इउएन एकाडेमि बिथांमोननि प्रिन्सिपाल आरो लोगोसे जा फोरोंगुरुफोर दङ, बिथांमोना सोलोंनायखायसो आंनि गथ'आ जिहेतु उथ्रिसार जानो हादों। बिथांमोननिसिमबो आंनि गोसोनिफ्राय साबायखर बावनाय लोगोसे खुलुमनाय थाबाय। आरो गासै रायजो राजानिसिम आंनि मोनसे बुंनाय खावलायनाय, माने जाहाथे इयुनफोराव गोजौ थाखोआव दैथायहरनायाव आबसुजों सावरायनानै गथ'फोरखौ जाहाथे मोजां एग्जामफोराव होनो हायो, बेखौनो आसा खालामदों। एबसुनि मोनसे बे उफ्रा हेफाजाब मोनगोन ना मोना बे आनजादनिफ्राय? निस्सय मोनगोन। गोजोननायखौ आङो गिबियावनो फोरमायग्रोबाय। टंला दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय नैबे नासनसालि गामि, बिनिनो सासे फरायसुला हिरिम्बा बर', बिथाङा जोंनि टंला इउएन एकाडेमियाव फरायो। दुलाराय बर' फरायसा आफाद मिरुजों खुंजानाय 8थि रोंगौथि सायख' आनजाद, बिनि एग्जामा थांनाय 17 डिसेम्बराव जादोंमोन आरो बिनिनो फिथाइखौ दिनै 2 जानुवारि दिनै फोसावदों। आरो बे मोजां रिजाल्ट फोसावनायाव जोंनि टंला हालामनि बा जोंनि टंला ओनसोलखौ मोनसे गोजोननायखौ फोरमायदों बा गोजोननाय मोनसे लाबोदों। बिनिनो नैबे जोंहा फंबाय हिरिम्बा बर' बिथाङा 8थि टेलेन्ट सार्च जे रोंगौथि एग्जाम बिथाङा लिरदोंमोन, बिनिनो अल आसाम टेलेन्ट सार्चनि जे एग्जामाव बिथाङा क्लास 10 आव फरायोमोन आरो बिथाङा थामथि मासिखौ आवग्रिनो हादों। आउट अफ 200नि मादाव बिथाङा 163 बिथाङा लाखिनो हादों। 81.5% बिथाङा मोननो हादों आरो बिथांखौ दिनै जोङो न'आव फैनानै बरायनो मोननानै जों गोजोननायखौ मोन्दों। आरो बिथांखौ जिल्ला एबसुआबो खबर लानो फैनो गोनांमोन आरो बिथाङा आंखौ फोरमायहरबाय जे दख'रा एबसुआ बरायग्रोजों खबर लाग्रोदों, जोङो गाबोननो थांगोन होननानै बिथाङा फोरमायदों। आरो टंला हिसाबै गोलाव बोसोर थांनाय समाव जोङो टेलेन्ट सार्चआव अल आसामाव जोङो 7थि मासिखौ जोङो मोननो हादोंमोन। नैबे गामिनिनो बिथांनि न'खरनिनो जायो रसिता बर', बिथाङाबो मिरु एबसुजों खुंजानाय टेलेन्ट सार्चआव 7थि मासिखौ आवग्रिनो हादोंमोन। आरो फैयै गोलाव बोसोर जाबाय, देग्लाय जोङो थाखो 10नि रोंगौथि सायख' आनजादाव 3थि मासिखौ जोङो आवग्रिनो हानानै
जोङो टंला दख'र एबसुनिफ्रायबो गोजोननायखौ आं फोरमायदों आरो जोङो टंला दख'र एबसुनिफ्राय बेखौनो खावलायनो सानगोन जे फैबाय थानाय जायफोर फंबाय बिनानाव जायफोर फरायबाय थादों बिथां हिरिम्ब बर'खौनो नुनानै इनकारेज जागोन आरो बिथांमोनाबो थुलुंगा मोनसे मोनगोन जे फैबाय थानाय समावबो जोंबो टेलेन्ट सार्चखौ मोजां भाबै उथ्रिनांगोन आरो जिखिनि माने एग्जामानो होन बेफोरावबो जाहाथे जों मोजां रिजाल्ट जों खालामनो हायो बिनिनो मोनसे बिथाङा सासे फोरमान हिसाबै जोंनि फैबाय थानाय इयुन जेनेरेसननो मोजां फिथाइ लाबोना होनायनि थाखाय आङो फंबाय हिरिम्ब बर' बिथांखौ आङो साबायखर बावदों दख'र एबसुनिफ्राय आरो फैबाय थानाय समाव बिथाङा मेट्रिक लिरगोन आरो बिथांनि मोजां रिजाल्टखौ जों हास्थायबाय आरो टंलानि मादावनो बा जिल्लानि मादावनो मोनसे काउन्टआव जोङो हिसाब लाबाय जे बिथाङा फैबाय थानाय मेट्रिकआव मोजां फिथाइखौ लाबोगोन बेखौनो आङो टंला दख'र एबसुनिफ्राय आसा फारिबाय गोजोन्थों। सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैना थानायफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गावनि देहानि सानाय सुनायखौ लानानै दुखुआव थानो गोनां गैला जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौनि गोनांथि गैया नंगौ चिरां जिल्लानि बेंटल गेट चापागुरियाव थानाय एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन बे सेन्टाराव सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बायदि रोखोमनि बेरामखौ फाहामथाय होनाय जायो बे एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव बेरामिया थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा दङ नोंथाङा एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे जानबुं नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।